फोसावदिंनाय हाबाफारिनिनो बे मोनसे हाबाफारि। दिनै UPPL, BJP आरो GSPनि जोंनि जे लाइमोन गांखं दङ इयुथ उइं, बे मोनथाम हान्जानि इयुथफ्रा दिनै बाइक रेलि खालामनानै फोसावदिंनो नागिरदों। बावहाय गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बावहाय गोसो जानानैनो बेयाव बाहागो लाफैदों आरो दिनै प्रसार खालामगोन। आरो बेजोंनो दिनै बेयाव मोनसे फोरमान रोखा जादों जे गमामायैनो जों गोबां भट लानानै जों देरहासार जानो हागोन। मानोना बेबायदि खुनु खना खनला गामि गैबावला जेराव UPPL, BJP आरो GSP हाबै। दा रायजो राजाफ्रा अनसायदों। ओरैनोबो बयबो मिथिखागौ बाइ इलेक्सनाव रुलिं पार्टियानो देरहायो, बे जाफ्लायबाय थादों। थांनाय MLA जेसेबां इलेक्सन जादोंमोन आसामाव बाइ इलेक्सन, बे बाइ इलेक्सनावबो जेराव UPPLनि केन्डिडेट दं बाव UPPLआ देरहादों, जेराव BJPनि केन्डिडेट दं BJPआ देरहादों। आरो बे बाइ इलेक्सन बेथ' फिसा मोनसे माने BTCनि बाइ इलेक्सनसो, बावहाय सोरबा अपजिसना देरहानो हागौ होननायनि खुनु खोथायानो गैया। खोथाया जाहैबाय मा, जों माने गोबां भट लानानै देरहानो थाखायसो जों दायो खामानि मावगासिनो दङ। आरो नैबे रेलिया बे दिनै स्पस्त बाय गोबां लाइमोनफ्रा गोसो जानानै बाहागो लाफैदों। आरो जाय लाइमोनफ्रा गावनि गामियाव गावनि न'खराव UPPLनो भट होहोगोन, भट होहोनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ, बिनि थाखायनो नैबे जे रेलि, बे रेलिया देरहासारनायनिसो रेलि। बेसेबांसो बाइक बाहागो लादों? ओरैनो जोङो माने 300-400 जों ल' खालामदोंमोन, नाथाय दिनै बेवहाय गोबां माने गाव हारसिङैनो फैनानै बाव बाहागो लादों। हयथ' आरो लामा लामा बिथांमोना जगदान जालांबावगोन जोबजासिमहालागै। मानोना जोंहा दिनै गुबुन गुबुन मोननै हाबाफारि दं, बे हाबाफारि थानायनि थाखाय जों एसेल' खालामदोंमोन। नाथाय जों दा खोनानो मोन्दों मोनफ्रोमबो हाथाय बाजार लामा दथखायाव बेबायदि सेंग्राफ्रा रेडि जानानै दङ, जायफ्रा जोंनि बे बाइक रेलिजों सालायफागोन। मन्टु बर' बिथाङा कख्लाबारिनि रायजो राजाफोरनिसिम माबायदि अनसायनाय मोनदों होनना फोरमायगोन? मन्टु बर'आ गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बे खामानि मावबोदों आरो गुबुन गुबुन माने ससियेल अर्गेनाइजेसनफ्राव थानानै खामानि मावदों, जेरै क्लाब बायदिसिनाफ्राव। आरो सासे सोद्रोम आखुनि जानायखाय दिनै बर'ल' नङा, दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायखाय बर'फ्रा, नाथाय गुबुन हारिफ्राबो जिहेथु बियो फरायसा आफादाव थानानै बा गुबुन माखासे आफादफ्राव थानानै गुबुन हारिजोंबो मोजां मोनसे सोमोन्दो लाखिदोंखाय दिनै रायजो राजाफ्रा गुबुन हारिनि मानसिफ्राबो बिथांखौ अनसायदों। सासे नोरोम आखुनि मानसि, सासे सोद्रोम माने आखुनि मानसि होननानै दिनै गुबुन हारिफ्राबो बिथांखौ अनसायदों। आरो जायनि थाखाय नोंथांमोना नुगासिनो दं जे गुबुन हारिफ्राबो लोब लोबै बेयाव बाहागो लादों। मैयासो नैबे बाइक रेलि जानाय खाथियाव मोनसे मेल जादोंमोन, बे मेलाव गुबुन हारिनि गोबां रायजो राजाफ्रा बिसोरबो बाहागो लादों। देरहायोबा EM होनांगौ होननानै, जिहेथु सिटनि समस्थिमोन नालाय, मा फोरमायगोन? नंगौ बाथ्राया बियो सैथो जे समस्थिखौ आगोल शिबा लादोंमोन बा बे समस्थिनिफ्राय शिबा देरहादोंमोन। दा बेखौ देरहायोब्ला बे समस्थिनि मानसिफ्रा दाबि खालामनाया बेयो स्वाभाबिक, बेयो स्वाभाबिक। दिनै जोंनि BTRनि सिफ बिथाङाबो बुंदों जे मन्टु बर' देरहायोब्ला बेनो मोजां मोनसे खाबुखौ होनाय जागोन, जे खाबुनि गेजेरजों बिथाङा समस्थिनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो हागोन। আজি আমাৰ 22 নং ককলাবাৰী পৰিষদৰ উপ নিৰ্বাচনৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আমাৰ বাইক ৰেলী, আমাৰ যুৱ শাখা UPPL, BJP আৰু GSPৰ যুৱ শাখাই এই বাইক ৰেলী আয়োজন কৰিছে। আৰু এই বাইক ৰেলী আচলতে নিৰ্বাচনৰ ৰেলী নহয়, কেৱল এই বাইক ৰেলী আমাৰ বিজয়ৰ ৰেলী, এই বাইক ৰেলী আমাৰ শান্তিৰ ৰেলী। আৰু এই বাইক ৰেলীয়ে শান্তি আৰু প্ৰগতিৰ মাধ্যমেৰে আমাৰ ইয়াত বিকাশ যে আহি আছে, এই বিকাশৰ পথ যে প্ৰশস্ত হৈছে, সেই বাৰ্তা ৰাইজৰ মাজলৈকে কঢ়িয়াই লৈ যাব। বিজেপি দলৰ পৰা কেনেকুৱা নেতৃত্ব দিছে? বিজেপি দল আমি যিহেতুকে আমাৰ অসম চৰকাৰ আৰু BTRত আমি মিত্ৰ দল হিচাপে আমি চৰকাৰ গঠন কৰি আমি চৰকাৰ চলাই আছোঁ। গতিকে ইয়াতে সম্পূৰ্ণ সহযোগিতা বিজেপি দলৰ তৰফৰ পৰা আছে। আৰু ইয়াতে প্ৰতিগৰাকী কাৰ্যকৰ্তাই আমাৰ নিজৰ নিৰ্বাচন বুলি একেবাৰে উঠি পৰি লাগিছে। গতিকে বিজেপিৰ কাৰ্যকৰ্তা, সমৰ্থক, শুভাকাংক্ষীৰ যিমান ভোট আছে সকলোখিনি মিত্ৰগোষ্ঠীৰ আমাৰ কেণ্ডিডেটে লাভ কৰিবলৈ সক্ষম হ'ব। বিজেপি দলে যে তাক সহায় কৰিছে, সেই হিচাপে মন্টু বৰা আপোনালোকে কাৰ্যবাহী সদস্য বা সদস্য হিচাপে বিচাৰে নেকি কাৰ্যবাহী সদস্য? এতিয়া কথাটো হ'ল এনেকুৱা, সকলো MCLAৰে বা সকলো MLAৰে মন্ত্ৰী হোৱাৰ মন থাকে, সকলো MCLAৰে তেনেকুৱা কাৰ্যবাহী সদস্য হোৱাৰ মন থাকে। কিন্তু কথাটো হৈছে কি, যিহেতুকে এই বিষয়টো আমাৰ বিষয় নহয়, আমিতো বিচাৰোঁ, কিন্তু এই বিষয়টো হৈছে আমাৰ শীৰ্ষ নেতৃত্বৰ বিষয়। গতিকে আমি সুখী হ'ম যদি মণ্টু বড়ো জয়ী হোৱাৰ পাছত তেখেতৰ কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে তেখেতক দায়িত্ব দিয়ে, তেতিয়া এই সমষ্টিৰ উন্নয়ন হ'ব। গতিকে আমি বিচাৰোঁ, কিন্তু তথাপিও এই সিদ্ধান্ত আমাৰ নহয়, এই সিদ্ধান্ত শীৰ্ষ নেতৃবৃন্দৰ, তেওঁলোকেহে এই সিদ্ধান্ত থিৰাং কৰিব। এতিয়া ধৰক GSP দল, যি প্ৰথমৰ পৰাই আমি দুটা ইলেকশ্যন আমি খেলিলোঁ, আমি UPPLৰ আৰু বিজেপিৰ লগত লগ হৈ, আৰু যিখিনি আমাৰ ফালৰ পৰা, দলৰ ফালৰ পৰা, শীৰ্ষ নেতৃবৃন্দৰ পৰা যিখিনি আমালৈকে আদেশ আহিছে, যিমান পাৰোঁ আমাৰ যি UPPL দলৰ কেণ্ডিডেট মণ্টু বড়ো, তেখেতৰ হৈ আমি বহুতখিনি সহায় সহযোগিতা আগবঢ়াই আছোঁ এতিয়ালৈকে। আজি আপোনাৰ GSP দলৰ পৰা কিমানজনে অংশগ্ৰহণ কৰিছে বাইক ৰেলীত? আমাৰ GSP দলৰ পৰা মোটামুটি 200মান অংশগ্ৰহণ কৰিছে।